Hai hai, kio man kandia seba soli tu. O toi kiba khoisa na naya, kiba khaisina soli. 자야그 하나에 쿠라 moi kidim tak ekoi nai ko diba kan kandia che bugleksita Sangsun sang, mok dia. Asuna, nakan bi. Lorana soli, apa na api. Aro ei rodot, ei tar gorom laksi kisani, kapurkan nile, ure di banal ge, kapurkan kere di sun, ire di kapur di banal ge, gorom laksi tar. Ale, nakan bi, sang mok di, ale. 야, 진단의 조롱가 뚜지매. 아유. Ang benang ko jinda dina. Ya. Kudani butar genang. अरे हम नीचे गिरने वाले हैं अबे चोर अरे छोड़ Habila sorry ayay apa sorry 부링 씨가 그 달라가인이로 왕아 베부리야 바룬가고 수쿠하야 바룬카야 베노 코로타네 그왕 수쿠카야 케이 마네 카바메 하디슈비에 제시방하고 예시방 탑에 바룬가고 베노니프레 헐홀난거 아바이 잔지 사냐 마브리문코 앙몰롬 라브나 하나야 모장 문드나 비코 펀나네 아바이 आबौ सना दानसोरां नों इसेबां अननानै आंनो मुलिखौ लाबोदों फोननानैबो होलायदों मानो मोजां मोनाखै मोजां मोनदों आबौ मोजां मोनदों एखे नोंनि आखलफोरा एक जोंहा आबौ बुत्ताल बायदिनो आंखौ बिराद अनखायोमोन आबौ बुत्ताला बेबायदिनो दै लाबना होफैयो दै नारना होयो जानजाय साब्ला मुलि लाबना होफैयो मुलि नारना होयो जानजायाव बिराद अनखायोमोन आबौ नोंबो बेबायदिनोथार अनसुला आबौ सना नंगौ नामा आबै आंबो नोंखौ बिराद मोजां मोनखायोमोन हे अनखायो आबै आं नोंखौ जोंहा आबै गैयाना आबै नोंनो आंनि असे आबैखा आरोना असे नङाबाबो आबै नंगौथ'र' आबौ आं नोंनि बिबैयानो आरो आबौ बेनिफ्राय आबै जेनेबा आबै नोङो आंखौ गाज्रिसो मोनगोन ना मायोबा बे खोथाखौ बुंनायखाय ए मा खोथाहाय आबौ मोना नोंनि खोथाफोरखौलाय मानो गाज्रि मोनो आबौ नों मोना माबा आबै आं खोनानो मोनदों बे नोंसानाव थाब माने आलासिया बारहुंखाया असेबो नङानो नोंसानि जेनेबा औहाय माथो खालायनो आबौ असे नङा नंनायालाय गोबां दङ दे खोथा नों मिथिया दा बै जुगाव जेनेबा बै समाव माबा माबि गोबां जालांदों माने आबै नों गाज्रि मोननाङा आरो बे नोंसानि बे आलासिया बे बारहुंखा होननाया बिनि आखल आखुफोरखौ आं बारा मोजां नुवाखै आबै नंगौ नामा आबौ मायबा बुंदों नामा नोंखौ मायबा नुदों नोङो आखल गाज्रि देखायनाय माने आबै आं जेनेबा नंगौबो जानो हानाय माने मा मोनथिबायना आबै आं थारमाने खाथिथिं थांदोंमोनलै बिराद सिगारेट मोनामनाय मोनखादों आबै ए होमब्लालाय मोनामनाय मोनदोंब्लालाय सोबो आरो बेफोर गाज्रि बुस्थुफोरखौ बाहायो गाज्रि बुस्थुफोरखौ लायो खोमा आरो बियो गाज्रि जिनिसफोरखौ नङाब्लालाय ओरैनो मोनामनाय मोनगोन नामा नोङो आबौ आं बुंखादोंमोन नोंसोर दादैखौ बे सिखिरि बिफाखौ बे गथ'खौ लाबोनाङा जेनेबा लाबोबाय दिनै जेनेबा थांनो होदो होननानै बुंखाबाय थादोंमोन आङो
약간 नोंसा दादायानो बुजिनो नागिरथारा बिसा न'खरादि बंस'आनो गाज्रि खामानि मोनथिब्लायना जोङो जेन थेन थैनायनि खुगानिफ्राय बासिनानै फैफिनदों आरो बेनि जोलैफोरखौनो दा लाबोनानै दोनफैबावदों जोंहानि न'आव गुदिया गाज्रिबालाय अबावथो दालायफोरालाय मोजां जानो नंगौना नङा आबौ बुंलाय मानोदि लाखिबावदों मानोदि बे मानसिखौ लाखिबावदों आं हमनो हायाखै थांनाय मोनब्ला आं गोसोखौ गोजोननाय मोनगौमोन दा बे उन्दै गथ' दोङो मा दोङो जोंहा सिख्ला दोङो मा दोङो आरो बेबायदि जोंफोरनि न'खराव बे सिक्रेट जुवा बेफोरबायदि लोंनाय मानाय बेफोर जोंफोरनि न'आव गैखाया दा बे गथ'आ बे सेंग्राया बे बेफोरखौ सोबनासो देखायबावदों माने आबै आगोलो मा जालांनायमोन बेफोरखौथ' आं मोनथिया नाथाय दा थारमाने आङो बिनि खाथिथिं थांनायाव बिराद सिगारेट मोनामखादों आरो बियो थारमाने सोबग्रा मानसियासो मोनामखायो नालाय सिगारेट सोबोब्ला सिखोमानो हाखाया आबै बेनो सोबदों बायदि मोनदों आं आबै बेनो सोबदों आरो नङाब्लालाय नोंलाय नंखाय बुंगोन ना माथो खालायबावनोहाय दा आबौ नेथारनोसै दे आरो गाबोन समफोरफोर थांथोंसै आरो जेबो बुंला नङाब्ला नोंसा दादिया आरो आंखौसो रागा जोंलायगोन बेथ' नंगौ आंबो माने खोथाखौ जास्ट बुंदोंसो आरो आबै ना औ बुजिदों आं आबौ खोथाखौ बुजिदों आइदै उदै मोनसाखांखौ आंना उदैया मानो हरखाब साखांखौ आइदै हालाय थैसिगोन आइदै सोर मा गाख्रुबदों सोर मा जाखोथाय थैबाय आङो थानो लावदिया मा दाबागासिनो बेयालाय एक्टिं सालायदों नामा सालायखौ आइदै मा जादों आइदै दिम्पोल हाला आङो थैसिगोन आइदै उदै सासिगोन आंना सामारदोंना नोङो ओरैनो बुंदों मा खोथा बुंगोन नोङो मा सामारदोंना ओरैनो बुंदों आं ओरैनो बुंगोन नामा थैनो बायदि साथारदों हाला खय्ज खालायनो मानो जादोंथाय नों चेकआपआव थांदोंना थाङाखैमोन खै मास जाखो नोंना उदैयाव थानाया थांदोंमोन दिनै आंना चेकआपआवथ' थांदोंमोन हाला दिनै 6 मास 15 दिन ना 6 मास 25 दिन नामा जाबाय खोमा हाला आइदै मायबा खालायदो दिम्पोल हाला दे मायबा खालाय हाला थैसिगोन बायदि मोनो मा खालायनानै आं जेबो खालायनो रोङा रावबो गैया न'आवबो पापायाबो गैया नों पापाखौ नों बेफोरबायदि मिथिखागौबालाय नों हस्पिटाल थांनो हायासैमोन नामा बेबायदि मिथिखायो नामा सानायखौ माब्ला सागोन माब्ला जाया आं मा मिथिगौ आं मोजांसोमोन दानि दसेनो जादों 6 मासानो कमप्लिट जाथाराखैबालाय 7 मास जानो सानबा दंबावलायो बेबायदि समाव गथ' जायो दा मालाय 9 मासावसो जायो खोमा बेफोरखौ मिथिला आङो मायबा खालायदों आंखौ हस्पिटालाव लांदों आं हाला होमब्लालाय नोंनि गथ'आ 7 मास जायैयावनो जासिगोन नामा आं बेफोरखौ मोजाङै मोनथिला आंखौ मदद खालायनो गोसो दंना गैया नोङो गोसो दंबाला नङाब्ला थैसिगोन आंनि गथ'आबो थैसिगोनसो पाप नांगोन नोङो आंखौ बासायाबा आंनि गथ'खौ बासायाबा आइदै मिथिला दे आरो आं खै मास जादों बेनि गथ'आ नाथाय दा बेफोरबायदि समाव मदद खालायाबाबो जाया आं बेबायदि नायबायबो थानो हाला उदैयाव गथ' दं बे गोरलै गथ'आथ' जेबो दाय गैयाना बे जुगामिया दायनिगिरिबाबो उफाय गैला दे आरो आं मदद खालायनोसै र' आं मायबा मोनसे खालायनि
फै फै सिखारनो हागोन ना हाया दे सिखार हमथांखौ हाया हारसिं सिखारनो देलाय सिखार नाजालाय आदे दे हागोन दे सिखार माबार खालाय हस्पिटालसिम थाब सहैनांगोन दे फै आदे